I am turning. I am fishing. Hey guys, tamam pendek. Tamam bro. Hi guys, ini satu liner jangan sini dulu. Ini kena dibaca. Bathow Mohamelan takai. नोंथांमोना लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय जोंनि टाउनखौ कन्टेक्ट खालामनांगौबा जानबुं नाम्बारखौ स्क्रिनाव होनाय जागोन वाल फाइटारनि लाइनारि नांगौबाबो मोनगोन जोंनिफ्राय आरसिएफबो मोनगोन एपिआइबो मोनगोन सब मोनगोन ना सब मोनगोन हे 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 टाउन सेलो हे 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 बुंनाय जागोन